फैदो लोगोफोर फैदो ओरै दङ नै खामान्दार नुफैदों आंखौ खामान्दार गावख्रुबग्रा खालायगासिनो आरोना ना बेनि माबा जादों ओइलाय ओरै माबाना फैद' लाइमाव दसे फिथा जादों ओरैबायदि फिथा मा आन्दा होनो दावदै मामब्लेट हेल' औ मोनाखै बयलारसो लादों सासे फैजेनबाय सा लोंदों थांनोसै फिथा मा होनदोंमोनलाय सामब्राम बानलु गुफुर दावदै गोजा मामब्लेट ओमफ्राय ओरै संख्रै थाव गासिनो आरोना जानाया जों सानै ओमफ्राय जाहोगासिनो सामब्राम गुफुरमोन दा फैद' हैद रायज्लायहरदोलै आं मिनिया नङा दे मिनियानि खामान्दारसो आं फैसा लाबो अस्टि आंनि अस्टि फैसा लाग्रा आं इनि आंनि अस्टि आरोना इयो नै लादों नै मानि कमेन्ट मिनियानि खालाम दे कमेन्ट खालाम नै बे गुफुरखौ नुहरदों दा देन्जारल' मिनियानि लादों अस्टि बिथाङा अस्टि आंनि अस्टि दा फैदो लोगोफोर कमेन्ट हर सल्लिस जन फैबाय कमेन्ट माथो खालाम दे औ 45 जन जाजोबा सासेल' लाइटनाबो 45 जनावहाय सासेल' लाइटना मारा बासोलै नोंथां जोंखौ नायनोहाय जुनास हरदों नै मा खबर ब्र' होनहरदों मोजांलै मोजां 57 जन फैबाय हनै हेरा माथो 57 जनावहाय सासेल' लाइटनालाय ना आंसो सस्रमा हमैखाय नुवाखै नामा नुखागौ नै सासेल' सस्रमा हमब्लाबो 67 जन फैबाय दे फैबाव दे दाउदै गरम गरम 500 जनसो 1000 जनसो नायसाय लोगोसे दसेनो दाउदै मामब्लेट गोथाव जानो फिथा 71 जन फैबायलै 71 जन फैबाय थेंकिउ ने थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लोगोफोर मोजां जोंथ' मोजाङैनो दंखायो जेब्लायबो मोजां इसोरा जेसेबां दिनसिम दोनगोन जोंनि जिउखौ एसेबां दिनसिम मोजां मा जाखो होनना सोंहरदों हनै नै माबा मा होनो ब्र' फिथा ओमफ्राय दाउदै मामब्लेट माबा हांसो दाउदै जाबाय 110 जन फैबाय दे फैबाव दे 110 जनाव माथो आंखौ मोजां मोना ना मारा लोगोफ्रालाय माथो लाइटना सासेल' प्रफाइला देनजार जाबायब्रा नों माबाया थामनेला फैदो दे थामेलाव नायनानैसो नायनो फैदोंमोन नामा नोंथांमोनालाय थांफिनबावबायसो नो सोरबा गावखौ मासि नुनानै थामेलाव सिख्ला मोजां दोनलांनो फैयो ने लाइफआवहाय साला र' नोंसोरखौ थामिलाव सिख्ला मोजां दोनलाल' नायो थारमाने जोंखौ मोखाङाव दागि गोनांखाय नायले आरो फिथा दे 113 जाबायमोन 113 जन फैफिनबाय नै मोजांनि खोथा जै मासि बयनिसिमबो टु अल गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर कमेन्ट खालाम दे एकदमबारे ओमफ्राय दा इस्टेल गाइखेर साहा नै होख्लायबाय अस्टिनि अननायाव आंबो लोगोसे नो एकदमबारे दिन दाबसे लानानै फैखादोंलै सिख्ला जोंसो थानांगौरा होनना बुंहरदोंलै हनै माबाया सोर सिख्लाफोरजों थाजायालै फ्रेंकिलिं ना मा फंबाय फ्रेंकिलिं ना फ्रेंकिं
नामाखौनो बारा हमनो हाया जाबाय नार्जारिया आयु दानो फोरफोरल' फैबायनो बि हिर' एन जे बबेनि जाखो आबौआ नुदों आबौसो नुदों आबौ आं आबौ नङा आबौ दाबुं अबे एंगेल होननानै बोराय नुखोनाया एक्सुवेलि आंनि बिसौफोरबो दङ दंनायालाय बिसौफोरबो दङ सहाम सुन्दहारि ना मा जाखो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनो आरोना जाय नोंथांमोना आंनि लाइफआव फैदों फैबाय था बिदिनो ओमफ्राय मोजां मोनो गोसोआवहाय दा बावैसो आङो जायफ्रा आंनि लाइफआवहाय 1000 जन फैगोन नै साय हिनजाव बुहरलायबायलै हमदो जाफिनो हिनजाव फन हरदोंमोनलै लोगोफोर हिनजाव फन हरदोंमोन नोम्बै हरदोंमोन नोम्बैखौ दा फैब्ला देखायगोन आं ओरैबायदि सुन्दुरि ना ओरैबायदि सुन्दुरि फै गोख्रै फै सयजनल'सैलाय नै रायजाहत लानानैहाय सासे लाइट बानायबावबाय नै सानैल'खा 100 जन गाहाम फैबाय लाइटआवहाय ओमफ्राय सानैल' लाइट खालामब्लालाय बोरै जानांगौ जाखोलै 100था लाइट होरा दे बाबुफोरलै अननानै गैथारखालै बाबुफोर गोख्रै एकदमबारे नोंसिनि अननायावसो हेरा बाबुफोर बिसौफोर लाइट होदो दे अननानै सानैल' ससमा हमायखौ बारा नुवाखै नामा साथाम होजोबबाय नै सासे होबावबाय साथाम होबाय देलै मिनिबायलै सहाम सहाम साउन्दारि ना मा जाखो सान्दारि ना सहाम सान्दारि ब्र ना ब्रि जाखो ब्र ना बयस ना सहाम गार्लस जाखो दे फैदो दे गोख्रै दे सिदोम बसुमतारिया बसुमतारी वाव होनना दं वाव वावआनोखा जोंनिया नै एकदम यामि थें होदलायनाय आरोना माबासोलै नै गाइखेर सासो खर' दावखोग्राङा दखानावसो दिनैहाय खैला मैला बाजार बा 12 जनल'सैलायनै लाइमाबो ओरै 28 जनरा 28 जन फैफिनबाय दे फैदो दे बाबुफोर दे अननानै एसे थाब फैलै अननानै नोंथांमोननि अननायावनो जोंबो 1000 जनसो फैला मोनसे बुस्थु देखाय हरगौसैसोमोन आं नोंसोरनो 1000 जन फैयोब्ला दाबो गैया बादियालाय जानोबोलै फैगासिनो दं फैनायालाय र' आइए दोस्तों आइए सब्सक्राइब करो दोस्तों नै खैला मैला बाजारसो बियो दै खैला मैला बाजार ओमफ्राय ओरैजाय आं देखायहरनो बेगआवहाय खैला मैला बाजार नै लोगोफोरना दिनैहाय मंगलबार सुनिबार सप्तायाव खननै जायो जोङो खैला मैला बाजारा ओमफ्राय दा खैला मैला बाजार बियो नै ओमफ्राय दा जों खैला मैला बाजाराव फैनायजों लोगोसे आङो अस्टिनि अननायावहाय साहा दावदै मोनलोंदों आरो ओमफ्राय नोम्बाजै थाबायबोगासिनो दङ साहा लोंनो दा नोम्बैखौबो देखायगोन आङो आंनिसोमोन रा सेना लादों बेनि बिबैया आंनिसोमोन सेना लादों मोखाङा रुजुला सानै आं नायजाथारखालै नै आंनि खावलाया माइरं मोजोमफा हाबजालायखासै सुथि ओरै माइरं मोजोमफा ओरै दोनजालायखानायसै नै बुजोब्बायलै बेनिखौ अमा जायै जायै अमा बुजोब्बाय जानानैसो बुखोना माखोथाय खावलायफ्रा ओरैबायदि आरोना मानसियाबो हेन्डसाम दाबो ओरैबायदि मोजावल'खा बिथांनिया मोनथ'वाखै नागिरगासिनो दङ नागिरगासिनो नों दं लाग्रोबायना आंनिखौ आस्सा माथो दाबो फैयारा नोम्बाजैयालाय लाजिखोना माखो आंखौनो दे फैदो दे लोगोफोर दे बेसेबां जाखोथाय 80 बाजैया माथो दाबो गैया ओहो फिथा थरसे ओमफ्राय दावदै दैनै
बेसेबां जाखो होनदों हा थरनै दा फिथा थरनै दावदै दैनै साखाबनै 80 माब्रैनिथो 80 20 थाखा लायो आयौ दावदैया 20 थाखा खासो हाब नोंसिनाव एसे बाराना होमब्ला जों बैयाव 15 थाखानि जायो बे मामलेटनाखौनो जों 15नि जायो आं बेखौनो आसरित नांदों जों फैद' आये दोस्त आये मेरा लाइफ पे आ जाना माथो है नाङालै नाङा है नाङा ब्र नाङा ओरैबायदि आंनि अस्थिया साहा लोंहोसे लोंहोनानै आरो फैसा जासिबावदोंसो नै है नाङा ब्र ओइयाव गय जाहैनोसै राथो है माखौ माहाजोनलै एसे माहाय माहाजोना मावख्रुबबाय फैद' हरनि 3थायाव सिखारनायसै थो होमब्लालाय आं दा बेजों नोंबाजैनो लोंहोनोसै दा थाबायबोनो बयबो लेट जादों फैदो लोगोफोर फैदो मा आरो फिथा चाइनिस फिथा नायनोब्ला नै चाइनिस फिथा आरोना इयो बेखौ इण्डियानावहाय फैनाय नङा बे चाइनिस फिथाखौहाय नैबे खैला मैला बाजार मैगं साहानि फानग्रानि एटाच ओरैहाय दङ बेयाव चाइनिस फिथा ओमफ्राय दा फानग्राया न'आबोनो एटाचखा नै बेनो आरो नैबेयावहाय ओमफ्राय बायदिसिनाबो मोनगोन ओमफ्राय दा फानग्राफ्रा नै बिथांमोनानो खाथियाव फैगासिनो दङ नै बिसोरनो फानग्राफ्राबो मोजां गोजाखा नै बिथांमोनानो फानो आरो नै सावनानै ओरैबायदि चाइनिस फिथा नै बेयाव जाफैनो हागोन आरोना नै ओमफ्राय दावदैबो दङ ओमफ्राय मा होनो गुगुनिबो दङ ओमफ्राय ओरैजायनो जाफैनो हागोन लोगोफोरना दा बेबायदिनो ओरैजाय नै ओमफ्राय ओरैजाय लोगोसे बेवहायनो दङ ओमफ्राय बाजार इयो नै बे मैगं बाजार बियो ओमफ्राय आंनि लोगोआ थांखो ना माखोरा मैगं बाजार लोगोफोर फैद' मैगं बाजार बियो नै जोंनि खैला मैलानि मैगं बाजार नै बेवहाय मा लाखो ओरै नाहरा बेवहाय दे एसे बेवहाय ओमफ्राय नै बेवहाय टमेट'खौथ' 10 थाखा पवा 5 थाखा मात्र खैला मैला लांफैनो हागोन थाइबा पवा 40 थाखा केजि ने 20 थाखा केजि 20 थाखा केजि मात्र 20 थाखा किलो ना बहुत खमेছে आरो झालमुरिस 10 थाखा पवा बानजुना 10 थाखा पवाल' लांफैनो हागोन लोगोफोर टमेट'आ थाइबा पवाल' लांफैनो हागोन लोगोफोर जोङो खैला मैलायावहाय खम दाम मा लाखो नानियालाय दे टमेट' थाइबा पवा टमेट' थाइबा पवा 20 थाखा केजि मात्र बेवहाय था लइसे जे बेवहाय कि लइसे 10 थाखा पवा ओमफ्राय ओइ कबिखौथ' कबि 20 थाखा गथा ना किलो 20 थाखा गथा 1 किलो हबो ना आच्छा नैबे 20 थाखाल' आरो ओमफ्राय टमेट'आ थाइबा पवा ओरैबायदि नै आब'आबो लादों नै आब'लायनो बाजैसो दा नै मैगं बाजारा बेयावनो ओमफ्राय चाइनिस फिथाया बे मैगं बाजारनि एसे सिनामाव मोनजायो नै बैयावनो बै एयारटेल माबा 5G आवहाय मोनजागोन ओमफ्राय गुमैया मा लाखो गुमै मा लाखो लादों टमेट' लादों आलु लादों बानलु लादों आच्छा खरसा ने बहुत लाबाय नांगौ सानफ्रोमबो गुमैयो जोङो टस नायनो नायदों नै टस मयदो लानाय दे फैदो दे लोगोफोर फैदोलाय माथो 7जनल'सोलाय थांजोबलायबाय गोबाव नायनांगौरा लोगोफोर प्रफाइलाव नुनानै नायफैब्रबो रायो आयै माथो मोजां होदों
फैद मा लाखो गुमै एखेबारे माबा माबि दखान फिसा दं नालाय आस्सा नै जोंहा गुमैयो एकदम हाजो खर'नि गुमै ओमफ्राय दखान होयो आरोना दतमायाव थाङो औ चौधुरीपारासोमोन ने आब' औ चौधुरीपारायावहाय लामायावनो गुमैनि दखाना मालाबाफोर सोरबाफोर चौधुरीपारायाव थाङोब्ला जाबोनो हागोन औ दे सोरथो फन बुबाय थादोरा जों टर्च लाहैनि बैयाव नै टर्च लानायनो फैदो औ नै लाफैद' ओमफ्राय नै दैनि बिसरबो फानदों बिराद मोजां सि भिटामिन मैगं आरोना ओमफ्राय नानिमोन फानदों नै बेस्राफोर बिराद गोजाननिफ्राय लाबोनानै फानफैदों लानानै होफैयो आरोना जायफ्रा आंनि लाइफआवहाय फैदों खैला मैलावहाय जुदि फैनानै नायफैबायदोंब्ला दैनि बिसर लांफैनो हागोन नै नानिमोननिफ्राय ओमफ्राय ओरैहाय बिराद खमनिबो फानो आरोना नै आरो बेयावहाय मिथा तेल खावा तेल फानदों नै 100 थाखा 130 थाखा ने 120 थाखा बेबायदि फानो बेवहाय ओमफ्राय ओरैहाय नै अनेक बायदिसिना आरोना ओमफ्राय फैद' बहाय थांखो जोंहा टर्च लाग्राया फैद' ओमफ्राय ओरैजाय नै बेबायदिनो बहायथो थांखो इलाय ओइ नै ओरैजाय नै बेबायदि फानो आरोना खैला मैला बाजार गैले गेसेंसै खैला मैला बाजारा गेसेंजों बायनायबाव आफेल बायदिसिना फानो नै नोगोद गोबावसैमोन खैला मैलायावनो बोरायलायखाबाय जों गोरलै फानफैयोमोन बेस्रा बिजनिनि ने जों गोरलै फानफैयो आमी हुरु समय थाकाते इतु खैला मैलात आहे किनि आपेल आंगुर बेचैसे ना बेनो फैद' लाइफआव फैद' आ जाओ दोस्त आ जाओ मेरा लाइफ पे आ जाओ बहाल ना राम्रो हो नि नानी राम्रो किन हाँसिको हो नाम पनि के भन राम्रो छ नाम पनि दा ओरैजाय नै फंबाया फानदों आमथेखानि टर्च गिदिर फानदों नै ओमफ्राय टर्च लाबाय ब्र' नै चाइनिस टर्च चाइनिस दा इयो औ जिखुनु जा माबायानो इन्डियानानो टर्च लानायसै आरो नै लबार हानायावहाय खर' खानानैहाय जोङो आरोना बियो बिराद मोजां पेन्सिल बेटारि थरसेजों जोङो होनदां नायनो मा जाजोङो पावारा औ बरिया नै आयौ नायनो हालाया गोगोम जोङो ओरैहाय ओमफ्राय ओरैबो फानदों नै बेबो ब्रादारा सासे आमथेखानि नैबाव फानो बेयाव लाफैनो हागोन आरोना ओमफ्राय अनेक बायदिसिना मोनगोन ओमफ्राय नैबे आदाया माबा फानो मा होनो कि बेसाय आयुर्वेदिक माने सिं सानाय खर' सानाय उदै सानाय गाथि बिस माथार बिस सुकुर बिस नाकेर बिस सुलिर बिस गासैबो दावाइखौहाय मोनजोबगोन आरो गासैबो मुलिफोरनि फांस दादालाय राम्रो आरो दखान लायो हेरने तिम्रोफोरनि अहिले राम्रो दबाई छ आयुर्वेदिकलाई हेर्ने भाइलाई हेर्ने दाजु भाइलाई हेर्न पर्छ सामानलाई यो खैला मैला बाजारमा आउँछन् यसले राम्रो आंखो दियो এইটো ভাল এই যে ইয়াতে আমার খৈলা মেলা দোকানত কি দোকান লাগে কি বস্তু লাগে সব বস্তু পাই না ওই লাবাই ব্র গান বাজাইছে না ওই যে শুধু ভাই দোকানে দাও নাই গান বাজাইছে শুধু ভাই দেখাবা লাগে না ওই গানটা বন্ধ করিবি তো রাজেশের দোকানটা দেখাও ওই রাজেশ ওই গানটা বন্ধ করতো বন্ধ করো শুধু ভাই দোকান দাও গানটা বন্ধ করো বাস হয়েছে ওই যে আমার ভাইটি যে ওই যে ছোট ভাই না
अ सत भाई जे राम र मानसिलाय इयोलाय टस बिक्री गर्दैछ अहिले कारेन्टलाई सामान बिक्री गर्दैछ सबै फाङ्छ होला इयो इम्ब्रोफोरनि दखानमा ओइ बहाल ना भाइटि आमटेकानि जोंनि खैला मैलाव फानो टस बायदिसिना फानो नै अनेकथा बुस्थुफोर मोननो हागोन नै আজি বঢ়িয়া বিক্ৰী হৈছে না এনে কয় বছৰ হৈছে এনেকুৱা দোকান দেৱাটা 14 বছৰ বাপ 14 বছৰ হৈছে না নাই নাই বিৰাট ভাল ভাল এই যে আর সব বিজনেস সুপারস্টার হইছে সব সব বিজনেস না আচ্ছা ঠিক আছে তাহলে আর ওই যে ব্যাটারিও বেচাই না কিমান লয় এটা ব্যাটারি সোলার ব্যাটারি এটা বেশি না হয় 2000 একদম কম বহুত কম একদম বহুত কম আর কিবা লেম লাগিলে এই যে লেম আছে এই যে ভাল ভাল লেম আছে চাইনা লেম একদম বারে বড়িয়া বড়িয়া লেম আর ওই যে ইন্ডিয়ান সব ইন্ডিয়ান মাল না এটা চাইনিজও আছে 12 মিশাল বড়িয়া বড়িয়া সামান সব পাওয়া যাব फैद लोगोफोर फैद नै फैद लाइमआव फैद बरिया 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 हेलो सार खैला मैलायाव दं खैला मैलायाव दं माथो भट लाबावो दा अरे बायदि मोजां नाय अरे बेवाया फैगासिनो दं हनै मा लाथिखो बेवाया ए दे ओरैहाय नै फैगासिनो दङ फैद डेन्जार आंनिया वेस्टियानो सन्थ्रा लाबाय मा लाबाय गोगोम लखा नै साब्रै लाइट होबाय दे होगासिनो हो दे आरो सोरबा गोदानै फैदोंला साबस्क्राइब खालामा गालां लोगोफोरना साबस्क्राइब खालाम लोगो साबस्क्राइब खालाम दानायल' दे दानायल' साबस्क्राइब खालामोबो दाबाव ओमफ्राय ब्र बोरैथो थांबावनाय मै थांबावनाय न' थांसै दा थो आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै लामासिम बयलार लादों ओमफ्राय नै ओरै चाइनिज फिथा हमगासिनो दङ चाइनिज फिथा बिराद मोजां स्पेसियेल साहा मोनलोङो बेयाव ओमफ्राय ओरैजाय नै हाब ओरै जोङो आदा बानजुना होख्लायगासिनो ओइले ओइ आदा बानजुद मा फानदों आङो सिं सानायनि आच्छा हाथाइ एम्फौनि दादु खुरु बगास्रोनि फानदों आरोखि आच्छा ओमफ्राय एलार्जिनिबो फानदों एलार्जिनि आच्छा ओमफ्राय मोनसे मुलिखौ नों लाबोनो हाथारा नामा बिबा मा मुलि आदाया एसे सिं सानाय बायदिसिना अनेकथा मुलिखौ फानजोबो खिन्थु आदाया मोनसे मुलिखौहाय लाबोना फानफैजानो लुबैदों आं दे बुंलाय एसे उननि समफ्रावहाय बेबस्था लादो बे मुलिखौ औ दे मोजां बेनो आरोना नै लोगोफोर बरियाल' जोङो खैला मैला बाजारा बेरायनो रामपुर हाब्रु थरसेबो अखा थरसेबो गानाङा आरोना नै साफाल' माबानि बायदिलायखा जोङो दिल्ली बम्बेनि बायदिलाय आरोना ओमफ्राय नैबो स' कम्पानि 100 थाखा कम्पानि ओमफ्राय बिराद मोजां जायगाफोर आरोना नै बेफोरावहाय फानो नै बाल्थिं बायदिसिनाबो मोनगोन अनेकथा मोनगोन आलु बायदिसिनाथ' नैबेयावनो गुदामल'खा जोङो खैला मैलायावहाय ओमफ्राय नैबेयावहाय सामब्राम बायदिसिना एकदम दामा खमबाय दाखालिसो आयौ 80 थाखा केजिमोन गायनाय बोथोराव सामब्रामा आल्ला
दाखालहाय 80 थाखा केजिसेमोन सामब्रामा बाजै दानो 40 थाखा खमबाय बहुद खमबाय आरोना सामब्राम बायदिसिनाफ्रा नोगोद दामखासैमोन ओमफ्राय दा आं ब्र'आखौहाय दोनबोफिनबाय आरोना गावनि गारिसिमाव नै दा थांसिगोन इयो नै अनेक बायदिसिना लाबाय दा ने अनेक बायदिसिना लाबायलै आं थांथ'नाय नंला हाबा जाहैनो माने आंबो थांनांखानायसै न'आव एसे खामानिबो दं स्कुला नुखायनो स्पेक हमलानायसै नै going ना house going you house going bro दे नै होख्लायलांबा साथाम जामानिहाय ओरैबायदि हेन्डसाम खमला रेन खमला मोजां दा नानि राम्रो ठिकै छ अहिले राम्रो हो नि ओरै नै मैगं बाजारा बेनो ओमफ्राय सैमा बथि नायनोला नै सैमा बथि नोगोद मोजां नै होख्लायलांबाय नै दे थांदो ब्र दे ओरै थांदो नै ओरै मोजां दा थांनायसै नै ब्र'आ yes bro दा लोगोआ थांबाय आरोना नै ओमफ्राय आंबो थांनाय जासिगोन ओरैजाय आंबो थांनाय जासिगोन हिनजावा मय थांखोथाय आंनिया हिनजावा मय थांखो नागिरनांगौसो जाबायलै हिनजावखौ दाने फनबो बुजाया जाहैबाय ओरैबायदि हेन्डसाम दा बुरैखौ नागिरगासिनो दंसै आङो लोगोखौ बिदाय हरबाय ओमफ्राय दा हिनजावखौ नागिरदों ओमफ्राय दा हिनजावाबा बबाव दङ ओमफ्राय दा ओरैजाय दखानदारिफ्रा नै आस्सा दाउदैया 15 ओमफ्राय नैबे सिंग्रा 10 थाखा ने रुथिया 10 थाखा ओरैबायदि मोजां आइयो ओरैबायदि गोथाव ओमफ्राय दा ओरै मेडामा बेनो नै फानो दखानदारि मेन मालिकआ बेनो ओमफ्राय जाय नोंथांमोना फैयो नैबे मैगं दखाननि एसे खोलाजोंहाय नामायबो नैबे न' गिदिर इन्जुर दुमाय गुदियावहाय ओरैबायदि स्पेसियेल साहा मोनलोंगोन जाग्रा बायदिसिना ओंखामबो मोनजायो आस्सा दाउ अमा ओमफ्राय ना अनेकथा मोनजागोन आरो ने ओमफ्राय जाग्रा मुङा साहाजों जाग्राथ' ओरैबायदि गोथावखा नै सिंग्रा दाउदै ओमफ्राय मा होनो खाथा नेमखि ओमफ्राय खाथा नेमखिबो नेमखि ओमफ्राय मिस्टि नै ओरैबायदि स्पेसियेल मिस्टि गजा ओमफ्राय नैबे मा होनो बेखौ मा होनोमोनलाय केरेला माने जोंनि आसामावनि नङा आरोखि इयो केरेलानि बेनिखायनो केरेला दोनदों नै आस्सा ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय स्प्रिं गारि पार्टि गारि स्प्रिं आरो बियो ओमफ्राय चावमिनबो मोनजागोन दा नोंथांमोना नुजोबखाबाय जाग्रा लोंग्राखौ ओंखामनि आलु भाजा बाथोन बिराद मोजांनि खोथा ओमफ्राय बानजुनाथ' ओरैबायदि गोथावखा नै सिंग्राजों जाग्रा आरो इयो दाउदै जाला बे बानजुखौ मोनजानाय नङा दै जायफ्रा सिंग्रा जायो बिसोर बानजुखौ मोनजागोन ने ओमफ्राय रुथि जालाबो मोनजागोन खोमा ओमफ्राय मादैयाखौ आं असिना नुदों मयनिसो खावथंनिनो खावथंनिनो ने खाथिनिनो आस्सा दे ओमफ्राय हाजिरा बेसेबां मोनो मादै 300 हाब मेरला जानायाबोथ' मोनजाबाय बिराद मोजां दा आजिखालि हिनजावफ्रासो थाखाखौ खामायनो हासै जानाय फ्रि सिन्था गैया मासाव 9,000 जाहैबाय हनै मा टेनसन दं दा दैनि बिसर ओरैबायदि सि भिटामिन आं गोथावल' मोनखायो बेफोरखौ जोज्रेद हरबाव आरो बेनियाव सि भिटामिन दं बेयावथ' जिर'सो कफि आलुआव एसे भिटामिन दङ माबा 1% ओमफ्राय बेबो
दा आजिखालि मुलिनि नालाय ओंखायनो दानजोबनाय जाबाय आरो ओमफ्राय दा कुकारफ्रावहाय नै ओरैबायदि मोजां मोजां जाफैनो हागोन दे जाय रायजो राजा नोंथांमोना आंनि नैबे लाइभखौ नायसनबायदोंब्ला नोंथांमोना बेयाव फै दा जाफै ओरैबायदि स्पेसियेल बेबायदि दखानफोर दङ आरो जोंनि खैला मैलावहाय ओमफ्राय लोगोसे दंखलाबो जायगायावनोखा नै अखा सिजानांगौ गोनांथि गैया ओमफ्राय दा ओमफ्राय फुरि सावग्राया सोर मिथिगौ नोंसोरो ओरैबायदि सासे मोजां बेबायदि आइजो बिदि सावनायखौ मोनजाफैगोन आरो नै ओरैनो हरसै नानि ओरैनो हर दे नाहर दे औ ओमफ्राय नों बेखौहाय महाय सोलोङा नानि बेंगालर नङा नों बुंला जाया बेनो बुंनांगौ दे नानि महाय सोलोङा नों बेंगालराव नोंसोरो हौवा हिन्जाव थाहैखादोंमोन नामा होजों आस्सा ओमफ्राय नैबे बाबु ने फिसाला ओमफ्राय नैबेनि वाइफ बियो नैबे बिराद मोजांखौ मोनदों साला फाग्लाया ओरैबायदि मोजां हिन्जावखौ मोनदों नै फुरि सावनाय दा बे बाबु दङ नै गथ' सासे मोनबाय जोंनिनो खाथिनिखा ओरैबायदि साफा स्टेन्डार्ड बेफोरबायदि मावनानै जायो आरोना ओमफ्राय नै नागासिनो नै फुरिया ओमफ्राय दा लोगोसे ओरैहाय नै मै लाङो साहा 10 काप बाबु अबाव लाङो साहा 10 कापखौ मन्दिराव ने आस्सा दे दा बेबायदिनो आरो ओमफ्राय दा बेयावहाय ओरैजायथ' दखान जाहैबाय नै ओमफ्राय नै ओरैहाय जोंहा गबिन्द दादानि साहा दखान बियो गबिन्द साहा दखाननि बे बाजै दादा गबिन्दलाय बुरि हनि यो राम र' ओमफ्राय दा ओरैजाय नै बेवहाय गोथाव मा बानायदों आदा सिंग्रा माने आंथ' बारा नेपालि रोङा नालाय बे बर' एक्सपार्ट आरोना ओंखायनो आं बर'नि सोंबाय ओमफ्राय दा ओरैजाय नै माने जों बेजों आंजों मालाबा नेपालाव बेरायहैसिगोन आरो नेपालावहाय आं फैसा बानायगासिनो दङ नेपालाव आं बेखौ लानानै थांगोन माने बेथ' नेपाल रायलायो नालाय आंथ' बर'सो रायलायो बारा रोङा ओंखायनो आं बेखौ लानानै थांगोन आरो बिराद मोजां स्पेसियेल मोनगोन आरो बैयाव सिंग्रा सावदों हनै राम राव सिंग्रा बानावलाय एक नाम्बार नै ओमफ्राय नै बे कारिकल आरोना बाहागियो बैयावनि लन्थिबारिनि ओमफ्राय बेवहाय गयरि मोनजागोन नै गयरि ओरैबायदि मोजां बेबायदिनो आरोना लोगोफोर ओरैजाय अनेकथा खैला मैला बाजार ओमफ्राय नै बेवहायबो बिराद मोजां गिदिर साहा दखान दङ नै ओमफ्राय ओरैजाय साहा दखाना गिदिरथार नै बाजैनि नैबे बाजैनि आरोना हाब गुफुर नुदों बाजैखौ माथो दिनैलाय आइयै समायनाल' नुदों नै ओमफ्राय बेबायदि मोनजागोन साना दाउदै ओमफ्राय पियाजि गरम ओमफ्राय सिंग्रा मोनजागोन ओमफ्राय नै बाजैबो दंफैयो नै बाजैबो दं नै ओमफ्राय ओरैजाय नै नानिमोन साहा लोंगासिनो नै नानिमोन ओमफ्राय हौरैहाय सेंग्रा सावदों हनै मा सावदों दा बे आब'आ पियाजि सावदों नै पियाजि जा गिदिर सावखादों माथो पियाजिया नै ओरैहाय नै आब'आ ओरै सावदों पियाजि नैबेनो आब'आ ओमफ्राय सेंग्रा सावखांबाय ने ओमफ्राय दा दखाना सबसे बेनिनो लावसिन आरोना दखाना बा माथो खबर दे ओहो आं दासो लोंखांखादों इयाव ओमफ्राय दा बिदिनो नै खैला मैला दखानिया आरोना ओमफ्राय नै गुमै मोना साहा लोंगासिनो नै ओरैजाय नै आयंआ माबा होगासिनो दङ नै गय खावदों मोजां दा आयं ओमफ्राय ओरैजाय गुमैया साहा लोंगासिनो नै आयै गुमै सना एकदम जिर' जाखादों आंबो एबारावहाय ओरैबायदि बेखौनो एसे सोरबाफोर हरबाय बायो खोमा होननानै भिडिअ खालामना बायदोंमोन आङो नै दे आदा गुमै ओरैजाय नै बेबायदिनो एकदमबारे मोजां ओरैहाय खैला मैलायावहाय
दर्जी सि सुथेग्रा दर्जी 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 फैदो नै ओरै ना बाजार अमा बेदर बाजार ओरै दाउदैबो मोनगोन नै ओरै ना बाजार दाउदै बाजार दै ओरै नै बेदर बाजार ओरैजाय आन्दायनांगौ गैया बेदर बाजारसो ओरै ओरैहाय अमा बेदर बाजार नैबे अमा बेदर फानोमोन जोब्बाय ओमफ्राय दा ओरैजाय दखान नैबे दखान ओमफ्राय नैबे जाहैबाय कन्ट्रलनि माइरं होग्रा दखान बियो कन्ट्रलनि माइरं होग्रा ओइ नै आदैयानो होनो डिलारा लेटगासिनो दं हनै आदैया ओरैहाय ओमफ्राय दा ओरैजाय बाजै समायनानि दखान नै बाजै समायनानि दखान इयो साहा दखान बाजै समायनाया नैबेनो ओमफ्राय रायजो राजाफ्रा फैयोब्ला बेयाव जाफैनो हागोन ओरैबायदि मोजां नै गयफोरबो मोनगोन ओमफ्राय साहा दखाना नैबेनो ओमफ्राय नों दखानावहाय मा होयो बाजै दे खिथाहरदो नै नोंसो खोन्थाहरनांगौरा नोंसो दखानदारिफ्रा बाजैया एसे लाजिदबमोन आरोना माबायावहाय फैनोहाय दा आंनो बुङा होनायसै आं जाबाय फैयो नालाय दा बाजैनियाव सिथाव गोरान मोनजायो ओमफ्राय फिथाबो मोनजागोन गरम ओमफ्राय चावमिन मोनजायो पास्ताबो मोनजायो ओमफ्राय मा बाव बाजै पास्ता चावमिन फिथा आलु चप ओमफ्राय माबा माबि मोनजागोन आरो ओमफ्राय लोगोसे स्पेसियेल साहा मोनजागोन आरो मोनजागोनलायनो मोनलोंगोन स्पेसियेल साहा ओमफ्राय दखाना नैबेनो बाजैनिया नैबेनो नायनानै लादो नैबे फ्रन्ट ओरै फैबाय ओमफ्राय बेयावहाय खाथियाव फार्मासि दं बे फार्मासिनि एसे सानजा ओरै सानजाजों लामा मोनसे दं बेयावनो मोनजागोन आरोना नै ओरैबायदि बा सालथाया मा लाखो ओइथ' नै दा नैबे बाजै समायनानि दखानावहाय साहा लोंसिगोन आरो नैबे सालथाया ओमफ्राय साहा लोंखां जाखां नै गयफोरबो मोनजागोन ओरैबायदि मोजां गय खावनानै ओंखायनो बाजैया ओमफ्रायथ' बिराद मोजां दखानाबो ओरैहाय साइलेन्टनो मोजांथार ओमफ्राय नैबे आयं मा नाम आयं मा नाम स' लोगोफोर आङो लाइभखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन दा एसे उसुबिदा जाबाय आंनि न'खर मन्थ्रिया फन बुगासिनो दङ ओमफ्राय दा जाय नोंथांमोना आंनि लाइभखौ नायबाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल लाइभनिफ्राय स' थेंक इउ टु अल बयनिसिमबो